हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बेयो जाहैबाय जोंनि गामिनि लकेसन नै दा हालौनानै बिराद लांदां नुजोब्बाय आरोना जायगाफोरखौ साफानो लांदां जाजोब्बाय नै बेयाव रायजोनि मिटिं जाग्रा न' बियो ओरैजों नाहर बैयो जोंनि न' बियो लामा साफानो मिउजिक भिडिअफोरजों साफा नुगोनदां एसेना थ'दो बिदिब्ला एसे मिउजिक भिडिअफोर होफादेरनानै नोंथांमोना गासै लकेसनखौ नायहोलांसै जोंनि गासै बे हादाननि लकेसनखौ शेयार खालामना होनोसै नोंथांमोननो। लकेसनखौ नाय लोगोफोर लकेसनखौ मा साइज नुयो हौरैजों थाहैबाय सेलेखागुरि बेयाव दै मोनसे दङ बे दैखौ बारबाथाय सेलेखागुरि मोनो। बे जाहैबाय भुटाननि हाजो होनो बे हाजोफोरा गासैबो भुटाननि हाजो आरो बै गोजौ गोजौ बे हाजो नुहुरनायफोरा गासिबो भुटाननि हाजो बियो बेनो जाहैबाय जोंनि आरोना जों गामिनि लकेसनफोर मोजां मोनो दा जोंनिथिं हादानखाय लामानि अबस्थाया बेफोरनो आरो नै मोनसे लामानि अबस्था बे जाहैबाय गासै दंफां लाइफां दासिमबो बायजोबाखै बोखारजोबनो हाथ'वाखैनो बेसेबां गिदिर गिदिर दंफां लाइफां दङमोन दाबो दंबावो हनै गासिबो नै हालौनानै एकदम लांदां जाजोब्बाय लकेसना दंफां मुराफ्रानो दाबो दानख'जोबाखै आरोना दंफां मुराफोरबो दङ। लकेसन बा बेफोरसो ना दा जों दंफां मुरा गोजौआव गाखोबाय आरो लोगोफोरनि आयौ आयो दाख्लै बायनोसैमोन गिदिरा
नज़ारा तो देखो भाई साहब, कितना सुंदर दिखता है। देखिए बेफोरबायदि जायगाफोरखौ नायनो बिराद समायना नुयो आरोना। दाबायदि बेलासि टाइमाव ओरैबायदि समायना नुयो नै। आयानो बाल्थिं सारबोरा बाल्थिंजों बाल्थिंजों सार रानद'आ बाल्थिं सार थागिलुखा लोंग्रा दैया निजिरा लेथ्रा जाबाय दे दै लोंग्राया। माबा मुगाजोंसो सारबाय बाल्थिं सारनो नागारै मुगाजों सारबाखि हायो दानो। थाब थाब फोसाबबाय थानांगौ, गाज्रि जायो। बेखौ थेथ'नांगौमोनदां। जोब्बाय सारनाया, बेखौ थेथ'। ना सारदों, ना हमनांगौ दा नास्राय ओंखारगोन। रानहांबायानो नै। दैमाया दा ना हमगोन, नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। नाबो मोनहोलाङो बेहाय। बाल्थिं थांफालायबाय नै ना सारनाया बेना। हनै दैया हाबफैफिनबायसो, थेथ'। रानहांबायमोन, खरा सारनांगौ, आस्थे आस्थे सारबा राना। दाख्लै मालाय बांसिन मोनलायलायदों खासियाव। बेहाय दाख्लै खुसुं मासे मोनदों। बे दैयावनो नै बैयाव दंमोन खामफ्लाय जि बुग्रा थांगोन ना मा होनो बेहाय। जोंहाबो मोनजादों दरफा दरफानो, न' खाथिनि मोनदोंमोन। जोंहा ना हमना लांनोसै एबार। दे जाबाय, एसेल' थेनांगौ। खरा सारबासो रानो। साबोना हनै गलांबाय, लायाखैयो। साब' खलथा साबो होजोबलांबायानो सारगार जानानै। ना सारनायाव गनायनांगोन दे, जिखौनो फिसिजोबनोसै हनै। अरजाया दे एसे फैनाया। माला राननांगौ बिदिबालाय। ओरै सारनाङा। सिं साब मैगङानो आराम रज'थारबाय। खानानै लांनांगौ जोंना सिं साब मैगंखौ बिलाय। लावहांबाय दासो खाना लांजोबबायमोन। आरो नै सिब्रुफ्राबो लावहांबायसो, सिब्रुफ्रा। बे बागानाव दा खानो नायहैनांसिगोन दसे। नै राननोसै, ना हमनो मोनसिगोन। ओरै सिंसाब बागान गोजा नै बैथिंजाय। हायो सारगारजोब। नै बे बादामालिखौ बोखारनो मोननांगौमोन। राननोसैयानो।
गैला दा रानसै बिदि थाथ'नाङा निज्रिया मारै गयो नै फाव फावनो निज्रा गनाया मारै गयो नाथुरायनो मासे बिमा गिदिरनो ओंखारबोनो नागिरदों बै अन्थाइ गोजौआव बैयाव बे सा ओहो बे गोजौआव बे गाहायाव बैजों बैलाय नाथुर न'नि नों नाथुर दं हैलाय ओंखारबाय ना हमग्राया बेखौ बोखारखादो दे सारगासिनो सारदोल' रानसैना रानबायानो नै सिंसाबसो खालामबाय सिंसाब मैगंखौ नै बादामालिखौनो बोखारदो होनबानो जाबाय बादामालिखौ एसे बोखोस्रोदोल' बिदि बोखोस्रोदोल' अखां हाब्रुखौनो एसे सरगोरदो दे बन जाबाय जाबायलै सरगोरनांगोन ना एसेगोन ना बियो ओइ मबाइलाव सरगोरदो होनो नागिरदों जाबाय बे नै सिंसाब मैगं लस खालामजोब्बाय बियो सरगोरजोब्बाय नांसिगोन एबार गाहौफोरखौसो बेखौ बुरथेना दोन मोजां बुरथेलाय लोगोफोर नोगोद मेंबायलै आयु एकदम सिं सालायखायो दै सारगारनाया माने अखा हाबाय थाबाथाय बिराद गाज्रि जायो आरो दिनै मोनायाव बिराद बार अखा हादों नालाय जायगा जायगा हादों जानांगौ जोंनि हादान एरियायाव बिराद बार बारदों बारा न' बां बायलायनो नागिरनाय बारखादों आरो गिदिं गिदा माबायदि बार फैयामोन थेवब्लाबो इसोरनि अननायाव न' बांफोरा जेबो जायाखै आरो बारफोर फैदोंब्लाबो दा बेनिनो दैया अखा हाबाथाय गाज्रि जायो नालाय बेखौ सारगारबाय जों एसे फोसाबबाय दा जोङो गोजानाव थांसान्दिया बेखौनो लोंबाय थानांगौ आरो उफाय गैया बेखौनो बिदिनो फोसाब लोंबाय थानांगौ जेब्ला जों बेंगालराव सहैगोन बेनि उनावसो जों फिल्टार दैखौ मोनलोंसिगोन आरो ना माबिलाय ना मोनदों दाथ' उफाय गैया बेखौनो लोंथ'बाय थानांगौ मेंबाय आं सारगारबाय बिरादनो बार अखा एकदम माबायदि हरफ्रावबो आरो ओइ नासोथ' मोनासैसो दाना ओइलाय ओइनि आथिंजों ना ओहो अन्थाइआवसो हाबदों बेजोंनो बै अन्थाइजों मोनबाय
बै अन्थाइ नायबावलाय अन्थायाव मोनबाय नै बाथोन जाहैनांसिगोन गैलाना जाबाय एबार अखा हानायनि नोगोद लेथ्रा जाबाय अखा हाबाय थाबाथाय जा लेथ्रा जाखायो जाबाय दुगैनोसै एबार बय होदो नै बेखौ बय गाखोग्रायाव नाबो मोनबाय नै दाना सारनाय बाथोन जाहैनोसै आं बेखौ बेखौनो सागं होजाबाय ना नाया सबाय खारैजों सागं होनानै बै मोजां बुरथेहैदो बियो नैबे मैखुनखौ जायोना जाया नै बे मैखुनखौ बिराद गोथाव बिराद दाम गोसानि बे मैखुना जायोना जाया लोगोफोर नोंसिनिथिंलाय जोंनिथिं बिराद गोथाव सेलायलायखायो बेनोर गोथावखा जानो दंफांनि मा मैखुन होनोमोनलाय सेरफां दंफांनि मैखुन नै सायनानै दोनबाय ओरै गोरलै गोजा गुबार बारो सोरबो दंबावोसो मोनायाव हमनाय खांख्राइबो दं नै खांख्राइखौ देनांगौ बौलालै सिखायानो नै ना मेनला मोननायाव लायखानोसैलाय जानाया लाबोलायखाबाय